आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। आं मैया होनदोंमोन ना बे बोरायखौ बे टिकेजुलि स्टेशनाव दिन्थिनो थाखाय आं नाजागोन होनना बुंदोंमोन। दा आं थांनाय नायनि लोगो मोनगोन ना मोना स्टेशनाव। आरो नोंथांमोनाबो नायलांबाय था आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। आरो नोंथांमोना आं बे खर'आव खानायनि थाखाय टुपिखौ गानबाय थानाय जायो। खायसे टुपिखौ मानो गानो होनना साननो हागौ जोबोद। आं दा होनबा थांगासिनो नै बारा गोजान जाया दा आं थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था। स्टेशन मोनफैबाय आङो। बे जोंनि स्टेशन माबाया नायलांसै आरो आंना ट्रेनाबो नै जा गोलावखा माने जायगा थैनो मोनफ्रोमबो स्टेशनाव मोनफा मोनफा दाबा दोननो नागिरदों आरो ना आङो। बे ओरै बेराफारसेबो नागिरबावदों आङो, ओमफ्राय नुवाखै मानसिया बबे साइडआव दंथाय नागिरबाय थादों आङो। माखासे भिडिअखौ दानजोबबावदोंसो आङो नागिरनायनि माखासेखौ होजोबनाय जायासै। ओमफ्राय नै जोंनि मेन टिकेजुलि रडनि माबाया नोंथांमोन नायनो हागोन। आरो गोजौआव गाखोहैबाय आं रिक्सायाव। नै नोंथांमोना माबायदि नुदों सिनारिखौ? मानसिबो गैया स्टेसनाव। नोंथांमोना आं मानसिखौ नागिरफैदोंमोन स्टेसनाव, मानसिखौ आं लोगो मोनाखै। सोरबा न'नि मानसियासो लानानै थांबाय नामाथाय। आं नागिरदों आरो ना, दा नोंथांमोना नागिरनायखौ होआसै आं, होनबाबो नागिरफैदोंमोन आं। नागिरबाबो नुवाखै आं। दाबो नै आं स्टेसनावनो दं, नागिरना मोनाखै आरो मानसियानो। दा माथो खालामनो।